नों गिदों ओइ नोंसोर ओरै थांनाय थां बैथिं थांद' ओइ ओरै फैद' नों आंखौ गिनो नाङा जाम्बि आंबो नोंसोर बादि मानसिसो आं गाज्रि गोसोनि मानसि नङा नों मा गामिनिमोनलाय आं हाब्रुबिलनि कलेज एडमिशन लानो थांनो नागिरदों बाह आंबो बे कलेजावनो एडमिशन लाबाय नों निखमार ना औ आंबो शिलंआव फरायनो बानानै देग्लाय गोदान नोंसोरनिसो एडमिशन लाबाय नोंनि मुङा मा हिरा बाह लाभलि आंबो थांगोन बेयावनो फैदो आं थांफाखानोसै ओइ लोगोफोर फैदो गिनो नाङा ना हा धोरोमबिरखौ नुबोआखै नुनोसो बुंदों नोंसाला मोजाङा सोरबा सिख्लाखौ मटर साइकेलाव लानानै उराय दावलागासिनो दङ गारि सालायनायखौनो गिखांबाय थारबायसो आङो आइदै फाग्लि गिजिया दाबो फैया दखानाव थांनाया खाख्लुमासो नोंसोरलाय नोंसिनि बिखा बिख्लायासो लहरायजोबथारबाय नामा आयौ आजाखैसै लोमजानायालाय मानो जि खाख्लुमानो थाखोसै थैबायसो नामासै या मा जाखो गोलोमसावबाय गिजि जिउआ गारामासिम सफैथारबायलै गिसिबसि हाथारलालै आङो आइदै माबा लाबोलै गिजि आइदै
गिजि माबा लाबोदोलै माबा लाबोदो गोलोमनो हामथारला माबा लाबोदो नैबे थालाव सिबलि नैबे थालाव थालोआव फैदो जारौ फैदो आयौ बोरैबासो जाथारसिगोन नामा नंथारबायमोन हां जायालै गिजि जाया आं जेबो जाया लाथिख' बिमा जुदि लोमजानाया बारा जायोमोनब्ला हाङा गन्थंजों गनो नागिरोमोनब्ला गन्थंआ ओरै हमथेथारगौमोन आङो मिथिबाय आरो खुगाजों गनो नागिरोमोनब्ला खुगाखौ ओरै नारथेथारगौमोन आङो खिथुजों गनो नागिरोब्ला खिथुखौ ओरै नारथेथारगौमोन आङो गिजि खर' सानाया बारा मोनबाय आंखौ एसे बादो अननानै ओरैनोबा नोङो गथ' बाफेरनो मोनला गोब्रामबायबायसो नामासि र' लायनां बिदिब्ला बिदिबा माबार लायदो जाबाय बादो दि माबारावथ' खर' सानाया खारो खोमा माबार बादो दे होनबा बादो दे आयौ गिलिरथार दे लै बोलो हो मेघालय बांगालराव खामानि मावनाया माला फैलायखौ रानलाय फंबाय हलै थांखो सिहर आं दाना बिदि नंलालै मालाय बाजार खमायनायखौसो नुफैगारलायबायब्रा न' नों आंखौ थगायदोंसो साला नों आंखौ थगायदोंसो लोमजादों होननानै नों आंखौ थगायदोंसो नोंखौ होथारगोन आं साला हामालै बायदि हामालै नोंहा जोंजों बाजानो मोनबाय
बैसागि गुमैया हाबागै नों हले मेथाइखौ थिगखौनो खनथारदों आगै हा माबायदि मोनागै नोंखौ नायफैनाया माबाहाय गुमै मिनिथावा बोराबथावा थाल्ला खबरखौ हरथाथ'नानै नायफैनायाबोहाय मानसि मोजांब्ला ब्लड खारलांनानै गुमै मोननो उनावहाय खबरखौसो हरनो नागिरबायमोन आङो दालाय माथो जाखो माबानो गुमै ह सिखाव सिरेबसोनो मेघालय बेंगालर खानानै थाहैनाय गलि गैजायैसोनो नांथ्राहाय आंनो नोंसो साबसिन गुमै नै आगै हामब्लालाय आंनाव थादो नों मेथाइ रोजाबनाय बिदि खालामदों ना आं आब'खौ गियो थोद जाम्बि बिदि नङा ओरैनोबा नोंब'आ फिसा हौवा गैखाया नोंनोनो 90% सम्पथिखौ लिरनो हागोन ओइ सेक्रेटारिलाय लाजिया नों लाजिया बैसागि दानो माबार बेननिफ्राय ओंखारला नोङो लाजिया नोङो बिब'नि आदार सेनो नागिरग्रा ओइ फिसा हौवा जोनोम जानो रोङि लोग बे दाया नोंनि ना आंनि लाजिया नोङो फिसा गिदिर गिदिर जालायनानै रुवाथि साफ्रोमबो खारनाङो बे खुरिया हिन्जावजों आरो बिबोनां थाबाय थब्लाबो सिला बायदि नोजोर होबाय थायो दारमासथिनि थौ नों खुरिया हिन्जाव बैसागि आगै नों थांमानसै आगै नों थांमानसै न' नैबे 1000 राङा लांफादो न' आगै गिनाङालै न'लिला न' जेबो नङालै नुदों गोमाया दाउजोमा नायखुमाथारबावदोंसो नै फाग्लि नों सोरखौ गोसोखांदों मानि सिरि आंना खाफालानो गाज्रिहाय बिबनाव साननैसो थाहैथ'नायानो होखार जाहरलायबाय आयौ फाग्लि नों गुमैया फिसा हौवा गैयैखाय नोंखौ बिहारिसो लानो नागिरदोंमोनदां बिदिनो जायाखैबा नांथ्राहाय आंनो बोरायराय फाग्लि आंनाबो बेबायदिनो जादों माबायदि जादों देनाय खिन्थानायसाय नै फाग्लि नों आंनि जारिमिनखौ खोनासंलाय दुलि नों आंनि डार्लिं आं नोंखौ मोजां मोनो नों मानो जेबो बुङा मादैमोन नुबा रायजागोनबो थोद जाम्बि आंनि बिमा बिफाया आंनो सानसे हिन्जाव होखानांगोन ना नुदों अब्ला आं नोंखौनो लानो होनगोन I love you दुलि दुफां नोंनिया मा खलबलाय नोंनि थाखाय मान सनमान जोब्बाय लाजायासै नोङो बिमाफोरनि गन्थङानो दुलि नोंबो खबरदार आरो नोङो बे रुवाथि थाग्रा जायगायाव मा मोनफैदों ओंखारलां नोङो नाबार ओंखारलां दा बावैनो मोजां बिहामजो लायना होफैयाब्ला जोंनि गन्थंखौ हासिगोन बियो लाइनाव फैहांबायमोनहाय खावलायाव एरजानायखौ दाबो गोसोखांबाय थायो आं मालाय दा लजिंआवसो दोनहरबाय जेरैबो टेनसन फाग्लि आंनाबो नों बायदि बोरायासो एदावफैबाय थायो हिरा आं नोंखौ साबसिननिफ्राय हामसिनसो नुसिनलायलांबाय आरो जोबोद गोसोखांसिनगासो जाबाय बिब्दि होना उनाव नागारब्लासो नागारा बेल बुनायखौ खोनायासै नोंसोर बेल बुबायना थुदो Morning. Sit down. दिनै एडुकेशन साबजेक्टनि चैप्टार 5 होम एंड स्कुलनि सायाव नोंसोरनो बुजायनाय जागोन। आच्छा हिरा
नों मा सिनेमाखौ नायनो मोजां आं मोनो? गासिबखौबो नायजोब्बाय आं नायै जेबो गैला दा बेनो जाहैदों their relationship and ways for better relationship मा coordination. धोरोमबीर नों सिखात नोंसोर कलेजखौ रंजासालि क्लाब मोनदों नामा? जिराय आरो नोंसोर गासिबो मोजाङै गोसो होनानै खोनासं। दा नेक्स्टआ जाहैदों A school is a place where children receive formal education. It is the only agency which holds the responsibility of the educational welfare of the society. Hello. धोरोमबीर नोंनि आखला बांद्रायबाय आरो नोंसोर बयबो मोजाङै खोनासंनानै ला। दिनैनिफ्राय क्लासरुमाव हाबनाय लोगो लोगो नोंसोर गासिबो गाव गावनि मबाइलनि सुइचखौ अफ खालामनानै लानांगोन आरो जुदि बेखौ मानिनानै लानो हायाब्ला नोंसोरखौ कलेजनिफ्राय गेट आउट खालामनाय जागोन। बी केयारफुल। Dismiss for today. ओइ एनबेगा नों दिनै मा मावदों? मा होनदों? दिनै मा मावदों होनदां? ए जेबो खामानि गैयैखाय थांहां फैहां खामानि मावदोंलै आं बाबु। थां बेंगा नों दिनै जेबो मावनांला बे टमेट'नि हाग्राखौल' मोजां दांहैदो थां। हा मानो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनलाबायखो बेलाय? दे जागोन दे। ओम आबौ शिब दिनैबा मा जागोन लायो दिनै जाथ्रायाबा? बाबा आंनो फैसा नांगौ। हा मा बायनांगौ आइ हिरा? 5,000 रांनि दख'ना बायनो मालाय आंना लोगोफ्रा बायजोबनानै गानबाय। 5,000नि दख'ना नांगौ आइ हिरा? मालायफ्रालाय बोरैथो 200 रांनि दख'नाजोंनो समायसोगारोलाय? नोंनो माब्रै 5,000नि दख'ना नांगौ जाखो? आं मिन्थिया आं नांथारगौ। दिनै रां गैया नैबे 500 राङा लांदो न'। मा जाबावगोन सबथिके टेनसन। बाबा आंनो रिचार्ज कार्ड सोनो रां नांगौ। हाब आइ दाखालिसो सोदोंमोनलाय हाब माब्ला जोबस्लाबखो आइ? फैसा गैया न' नैबे 200 राङा लांदो न'। मा जाबावगोन गथ' खांनायाबो टेनसन। बाबा आंनोबो मबाइल नांगौ। हाब आइ नोंसोर आंखौ खर' फुरहोजोबसिगोन आइ। आंखौ बिदिब्ला मानो खाङा? आंनो बेखौ मोनाब्ला जिन्स लंपेन्ट नांगौ। जागोन आइ जागोन नोंनो दुइसिन नोंखौनो अनसिनो जों। थाङाय सना दिनै नोंना जाथ'नाय नंलिया दा बावैनो जाजोबथारगोन आइ। आइ सयथिबो फिसा खांनायाबो खम नङा। हा बेबायदि लंपेन्ट गानजोबब्ला कालसारा माबोरै थांबावनांगौ जाखोब्रा? दख'ना दं दख'ना गानबानो जायो। एखनब्ला मेलेमफ्रानो गोदौनानै उखुन्दै खुलायनो नागिरो आंना। जायसो फोथांदों बेसो मिथिदों। ओम दहाय मादै लोक्षि। नोंस्रा मालाय बिनाय मानो बिनांगौ? नोंल' मोननांगौ नामा जोंलाय मोननाङा नामा? बाबाया आंसो बांसिन जासिखादों। नोंसिनि बाबाया आंनो नोंसोरखौ सासे जासि गाबाय दा। आंनि अनजालिया नोंसिनि गेजेराव सोर सासेया जागोन होनबा? ए बेगालद्रायानो खुरिया बारिया मानसियानो सेथोथारदोहाय सेथोथारदो। आयु मा खालामनाय जाखो? एन बेंगाया जोंखौ हाबा लानो नागिरनायाबो आवसावब्रा। है बारा सायाखैलै सालाया गोदोनाखौ मोनहानै मोनबा सोला हरथारगौमोनलां।
नोंना माहाजोना फाग्लासो जाखो ना मोजांसो जाखो ना खर' गाज्रि जाखो हा बायगनबारिनि हाग्राखौलाय मानो दांनो थिनलाबायखो दांनो थिननायनि खोथा दाङाबाबोथ' दाया जाखागोन दांनोसैलाय आं अरे मित्र जी अब देश से कब आए हो? अरे मित्र जी कहाँ बोले बा देश से आचे हम पहुंच गए तारा के घर में जाने के लिए हम सशक्त रहा हाँ अच्छा मित्र जी तोहरे के लिए शुअर का मीट ले लो। अरे सुअर का मीट बोले ना दोस्त हमारा मुख से तू निकल जाए रे अच्छा अच्छा मित्र जी चलो ठीक है तारा के पीछे हम भी आवत नहीं अच्छा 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 जैसा अच्छा मित्र जी जैसे भी हो अब जाना ही पड़ेगा। अरे मित्र जी हम नहीं भूलेगा हम तारा के पीछे आवत नहीं जैसे भी आओ हाँ नायाथ' माथो गोगोम नांथारदों जाबायलै या बे फाफि जिबौआ सानफ्रामबो नांफायो दारमासनि र' जिबौ हिहि हिहि आदि हा फाफि जिबौआ हाथायसो हायला आरोमा दन्दा नङामोनब्लाथ' दिगदारानो जासिगौमोन माथो आंलाय हा उफ बेवहाय दंफैयो दिनै बेखौ नैबे जिबौ दन्दा गोथैखौ लानानै जंखायहैनां र' थाङो र' नै फाग्लि नोंहा अमा फिसा गैयाब्ला आंनाव अमा फिसा मासे लांफैदो आरो मा गैनायालाय गैयामोनहाय आब' हा बे बुन्दिखौनो हरदो देनां फाथालसे फिसिनानै ज' जालायलायदिनि हा नों माला लाङो लांफैदो मासे आदि दे देनां सोलाबबा लांफैसिगोन आं थांगौ बेवहाय नोंखौ सिगिनो र' नों बेवहाय नोंखौ नैबे जिबौ गोथैजों सिगिथारगोन आं दिनै ओम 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 शान्ति शान्ति मा बोरलाय जाखो बेलाय आयौ मा जानाय जाखोसै बेलाय बेवहायफ्रालाय फाग्ला बोरखो बेलाय लुबालुलाय ओम ओम नोंसोरा गोबां गांनाय उखैनाय दङब्ला आंनो फोरमायनो हागोन आं शिब जाबाय आं नोंसोरनो बोर होलांगोन मा फाग्ला बोरखो नोङो मा फाग्ला बोरखो मा फाग्ला जाखो ओम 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 नोंसोरनो मा नांगौ आंनाव बिनानै लानो हागोन आं नोंसोरनो गासिबो फारि फारि होलांजोबगोन बि नोंसोर आंनाव मा नांगौ आब' बेवहायफ्रा मा जाखो बोरदों आं गाराखै आं शिब जाबाय आं शिब जाबाय लायनोसैबो आङो नै लायनोसैबो आं होथारगोन आं बेवहायफोर आं बोरैबा मोनथारबाय माबा खर' मेग्रेमलाबायनो मोनबाय आङो नोंखौ होथारबावगोन आं नों आंखौ थगायनाय जायगा मोनबावाखै ना थिग गैया बिग गैया नोंखौ
बेलाय थांदोहाय थाङाखै नोंसिनि आगैखौ थाब अजा लानानै फैथारथों खिथाहैदो थां र' बिदिब्ला आंबो थांसै थाब लाबोथारथों थांदो माबार आयु माथो थैबो ओंखारलायदों नै हाथाया गोलाव हाबथारदों माथो दाबो सफैया हांखो गोलाव गोलाव ला अजायाबो दाबो फैया दाबो सफैया हांखो गोलाव गोलाव ला दाबो सफैया बोरैबासो जाबाय नामा माबि जाखो आइ हां थिफुं थिफुंल' लाथारबाय नै अरनाय जायगायाबो बेनो जिबौआबो नै बेनो बेथ' फानि बता जिबौसो गावहा बेखौनो जिबौ दन्दासो होनदों र सिन्था दाखालाम दानो बेखौ थिग खालामगोन आं दहाय आफा इसर हामसिगोन आइ हामसिगोन मानसिया हामसिगोन आइ ओइ गुमा ओइ एनबेंगा आयो सोर बिमा खर' खोन्थाया नोंखौ बे हाग्राखौ दांलाबाय थाना गावनो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनदों इस ओइ बुरबक बे टमेट'नि हाग्राखौसो फुनथो होनदां बेखौनो दांनो थिनो होमबा बेखौलाय दांनो होनाबा माथो जाम्बाथाय जाम्बानि खियाव थाम्फै बाया मिथिबाय फु बे टमेट'नि हाग्रा माबार फु मालाबा बे खिनाय उनाव खि देरगोनलां खाथियाव सोरनि खियाव बांसिन थाम्फै बायो दहायनिफ्राय हालायलायसिगौसो बेखौनो दांलाबायसो थादोंलै माजोंसो जाम्बा होनबाय थादों बिमा नै दु बिहरनाय मालफ्रा लाबोजोब्बायबालाय माथो थारमाने जोंहा पार्टि अफिसाव मिटिं दङ आं दानो थांथारनांगौ आरो सुखे बिहारि आलासिबो फैगोन सुखेखौ थाबैनो फैनोबो खिन्थाबोखाथारबाय आं अमाया फिसाब्लाबो मेजेम थाइरेमरेमखाय लाबोखाथारबाय आं आरो सुखेया बुंखायो अमा बेदर मोनब्लाथाय जेबो नांथारला होनो नङा होननाया बावदोंसो माबार मिटिङाव थाबैनो थांनांसिगोन आंहा ओइ बिमा नों दा सुखे बिहारिया फैयोब्ला मोजाङैल' जाहोहरदो दे आं माबा थांसै मिटिङाव आं रायलायनोबा रोङा मा होननानै रायलायनांगौसै इस बिदि नङालै जाम्बि थ' थाथा रायलायबाबो बुजियो बियो इस नै आंहा समासो बारा जालायलांबाय आं हागौमानि थाब फैफिन नाजागोन दे आं थांसै दे दा गोबाव खालामदोलाय टावारसो गैबाय बेना माब्रा मा जाखोनो सेरबाबो जाया हे मबाइला थाबोनानै टिभिनि रिमटखौसो लाबोफादों ओइ बिमा मबाइला थाबबायलै मबाइला माबार लाबो टाइमासो बारा जाथारबाय आंहा ना बावसिया हरदो माबा गोसोफ्रानो थिग थाथारलालै बावसिया जाथारबाय हाय डार्लिं मा खौरां खौराङा नों आरो आंनि गाबोन फुंनि 9 बाजियाव बङाइगाव बासस्टेन्डआवनो आंखौ लोगो हमनांगौ बिनि उनाव जेथिं जों सानैनि गोसोआ लेंलांगोन बिथिं थांनांगोन राजि ना येस आइ लाभ इउ हिरा आइ लाभ इउ अके बाय वाह नोंनि समस्यानो जोंनिबो गिदिर समस्या थैंक यू ऑल द बेस्ट थैंक यू आयु
हारि सुखिया हनै माथो फैगौबो आयगा हाय सुखे आयगा आयगा नमस्कार मित्रनी नमस्कार हाय आयगा सुखे आयगा बैठिए हाय सुखे होय होय मित्रनी हम यहाँ में बैठे हुआ क्या खाएगा है इसके पूरा भी नहीं है मित्रनी जी मित्र ने हमको बोला के लिए लिखा हमको बहुत जोर से भूख लगे लहा खाना पीना भयल के ना हो मित्रनी और हमारा मित्र जी कहाँ गए लहा मिचिंग है इसके एकदम खबदब चला गया है रस के हम भात बनाएगा आएगा है इसके हम भात बनाया है आइए आइए अच्छा अच्छा शेयर में बैठिए बैठिए अरे मित्रनी जी बहुत अच्छा अच्छा निमन निमन सब्जी बनाए है बहुत निमन है चोर का मित्र को हम बहुत पसंद है मित्रनी जी तो हम खाई खाओ उसके खाओ हाँ खाओ उसके खाओ अपना घर समझ लो शरम नहीं आती लाजिना है इसके लाजिनाङा ठीक से खाओ उमा फिसासा स्वाद के बादशाह उसके मालिक भी नहीं है हा माबाफोरसो गाज्रि बुंफ्लांखो ना माखो आंबा हामा